ससियेल मिडिया हामबाय जों दिनै 27 नং पूर्व महरपुर बुरातलनि तिफ्रा मथानि फाइका जों रतनमणि एडिसि विलेज जे तीनजना फेमिलिनि जे सामं सिद्रा खायनाय रक तिनि रबार हरनाङै तिनि प्राय कायसानि 300 कायसानि 250 कायसानि 200 रबार खामि थांका से हर बाहायखे नांका जों तावगो सायमानिया जों सायखना नाय तिनि रतन कुमार तिफ्रा बफानि मुखला बस्ला मुखला सुरेश तिफ्रा बिनि 300 रबार हरनाङै खामि थांकाखौ शनिबार द्रा तेरपरे आरो कायसानि क्ला नंद कुमार तिफ्रा बस्लानि मुंखे पित्त मोहन तिफ्रा बिनिखे 250 रबार हरनाङै खामि थांका ते आरो कायसा क्ला नंद कुमार तिफ्रा सानब राजीव कुमार तिफ्रा 200 रबार खामपा जों अबतिनि हाय बबाय तिनि कक्सय मानखा तमहानि जे सामं सित्रा खायनाय रक बेखलाय रबार हरनाङा ते बबो सायमानिया तो बाक्सा बाक्सा जोंनो हामि हानि मानबाय गोबां पलिटिक्स नि मुं लामागो अबतिनि बबाय साय मानमेन बबिसनो जों साय मानखा जे बाहायके हरनाङा बरने हरनाङा बबो निजे सिया तो नोंथ सिया सरा हरनाङा नों खायना दिबले हरनाङा नि बले सिखो फासा लोगोर बिसना आं तो सामनिया आंबो दुखियो काम नुवा हाय क्या नुवा हाय ते हरकुलुई माय ते चाय और परे माय ते चाय आंबो जिरे नहनि हागल कुआ और परे पारानि ब्रो सिरिमेनि खनागो और परे आंने सलाम चुमचे गया उइला दाका तैसे खाय थांका थामला आनी चारा 200 बनाई अबनी अब खामी 3-4 बছর हुआ अब अद्दिबसी है क्या तब थाइन तब आरो किचन और थाइनि आरो मोनसे पन्चायत साइगे तुमु अब तब कस्तलै हरब थाइना रखा माने बरने हरनाङा जे कुनु जे नों अब मुंरक दिसि बेखला खना अवश्य न अवश्य अ तब जों बबाय साय मानहा जे बेला खना तब सिया जिकुनु सामं सित्रा रक खायनाय रक खायखावनो जों जतनदारिया लुकुरंदारि कयो अमहाय सिनि तिफ्रा सारमनि जे तब रबार बागान जिकुनु सबजाबै दङ तिनि गोबांमा बर सामं सित्रा खायना सिनि हामिया खायनि बनाय दङ जोंनो अमन बागै आं तिफ्रा मथाने कयो किहानि अमहाय रक जति नक इमिडिएटली जति साय मानखे मोमो खरक रहा मगरक लासन इमिडिएटली सानि जिकुनु लिडारशिप प्रबि साख्लाय रदे अमहाय जों नाया जे तिनि सिनि तिफ्रा सानि बरकनि कुनु खतिमियातै जों नायो जत थानजाखलाय तंनानि मुसुगो केनि केने खतिखलाय जों अमहाय नि जों पलिटिक्स जों एकता जों नायो अमहाय हामिया सामुंना जों दाइदो माद्रानानि बागै जतन रिक्वेस्ट खालाय